Here's the nama di bidai. Come. Sorry. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Today ini video borai jagan आंबो mwnthila but emotional जागोन आं मिथिगौ नैबे आगै मोना साथाम थांगोन आरोना दिनै ओमफ्राय फुङाव ज' साहा लोंग्रोबाय ओमफ्राय बोरैबा मोनगासिनो फुंनिफ्राय बाद आं गोसोखौ हमथागासिनो दाहायसिम आं गोसोखौ हमथानो हायो आं मिथिथ'ला थ' नायलांदो आयं हटेलाव लास्ट दे बिथां साथामा मारै जाहोदो मारै लोंहोदो बिबनाव साथाम थांसिगोन बिथांनिया दिनै थांनायसिगोन दिनै एसे हास्रिस्रि जालायसिगोन जेरैबायदि इन्टारेस्ट जायोमोन ओमफ्राय साथाम दंबावो बिदिनो नङा होमबा थांनाय फैलाय उपाय गैया उपाय नाथिं टपला टपलियानो ओरैबायदि खालि जाखासिगोन आरो सिनिया साथाम थांसिगोन नालाय बेखौ मोनसेयावनो सोना लांगोनबा आगैया रेडि आगैमोना थांनो बिथांमोननिया बेग थिखांग्रा लोगो सासेया टेलेंनिलै बिसोर माने फैनायाव बिस्रानि बिमामोना दोनफैदोंमोन आरोना ओमफ्राय दायो खाथिसो नालाय टिहु ओमफ्राय बिसोरो हारसिं थांनो हागोन होननायखाय लांनो फैयासै बागरा जिले है ओबोแต่จะให้ไปกลับมาเอามาจะกดดันดีเลยยินเลยไปเดี๋ยวจริงแล้วก็เหมือนกันเด้ไม่เอาดูคำนั้นเด้มันจะทัก
दे गाखोदो दे गाखो उल्था उल्था जना हागोन ना हाया यादे दाथा पसन बेयावथ' नामाय दिबि दे दे होमबा दे लोगो मोनगोन दे मालाबा हाबफाय सिफायबा दे दे थां दे दे कसम pedang kosboliyo थ' लोगोफोर जोंहानिफ्राय दायो साथाम थांबाय आरोना थ' बैसोर साथामा दंबावो बिसोर ओमफ्राय हामा नाङो बमा मास मोनसे थाबाय थानाय जायोथ' आरो एकदम फ्रि भाबै थायो नालाय खुला फ्रि भाबै थायो मोजां सावरायो रायज्लायो मायो थायो माने मिनि खुसि आरो सानफ्रोमबो ओमफ्राय गोजान जालांबाय नालाय आरो लोगो मोननाय नंला बायदियानो मालाबा खाफालाव दोङोबा लोगो मोनसिगोन थ' बेनि थाखाय हामा नाङो आरो दा बहुत लानानै थांबाय नालाय बहुत बिदिनो बिदाय लालांबाय थांबाय बहुत लानानै थांबाय थ' माने लोगो मोना थ' हामा नाङो आरो ना मालाबा सासे सानै लोगो मोनो आरोना आंना थांबाय लोगोफोर ओमफ्रायो मा होनगोन जायो आरोना माने न'खरनि सोरबाफोर ओरैबायदि गोजानाव बिदाय हरदों बिदि मोनो आरोना थ' आवगायनि भिडिअबो होखादों आङो मानो होनबा जों बेहाय माने अनलि हस्टेल सिस्टेम बा जोङो टिचार सिस्टेम बा जोङो बाहेरा इसोरो क्लास लानो फैदों बिदि महरै लाखियो आरोना माने न'नि बायदियानो साननानै न'नि बायदियानो क्ल'ज खालामो जोङो क्ल'ज जायो आरो गासिबो ओमफ्राय आगैमोनाबो फ्रिलि बिदि रंजा खुसि थायो माने 1 मान्थ थानोब्लाबो माने 1 मान्थ थानाय बायदि मोनाखै आरो आंनि देहायाबो गाज्रिबाबो आं बिसोर आगैमोनजों मिनि खुसि थानानै माने निजिनि देहाखौ माबोरै दङ आरो दिना माबोरै थाङो जेबो फात्ताखौनो मोना बिसोर बिराद असे बायदि थाथारो आरोना ओमफ्राय नैबे बेटसा माने नैबे दिनै थांनाय बेटसा बिसोर आगैमोना ओरैबायदि माने सोरांनायनिफ्राय मोनासिम माबोरै दिना थाङो माने बरिं माब्लाबाबो जाफेरासै आरोना थ' दुखु मोनो ओमफ्राय दिमाकुसिनि आगैयाथ' जोबोद हेपियाव थायोमोन बाट बिस्रानि मादै बिमायाबो रुंसारि जानानै थांबाय अब्लाबो जोङो बिराद खुसि थाथों होननानै मिनि खुसि थायोमोन आरोना थ' गासै बेटसआवबो जोङो गोसोखौ हमथानो हायैयाव बिदि जालाङो मानो होनबा मोनसे साननायबो फैयो मालाबा लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामो बाट गासैबो बयाबो माने खामानियाव गावबा गाव आखाइनि खामानियाव बिजि थाहैयो बिदिनो मालाबा सोरखौबासो लोगो मोनो बिदि सोरखौबा लोगो मोनफिनखाया आरोना लोगोफोर दा दायो बिसोरबो मोजाङै थांनानै गाव गावनि खामानियाव बिजि थाथोंसै गाव गावनि खामानियाव आवगायलांथोंसै बेखौनो सानो आरो गासै स्टुडेन्टफोरखौबो बेयाव जाय आगैमोना फैदों बिसोरखौ गासैखौबो जों मोनसे आसायाव हगार हरनाय जायो आरोना माने जोंनिफ्राय जा सोलोंनानै थाङो बिसोरोबो मोनसे खामानियाव बिजि जाहैथों होननानै बेनि आसायैनो आं बे सेन्टारखौ खुलिनायमोन जोंनि हारियाबो जाहाथे एसे दावबायलांनो हायो गाव गावनि खामानियाव हिन्जाव माहारिबाबो थ' दायो आरो आङो बुंनो जेबो गोहोआनो गैया माने गोसोआ ओरैबायदि माने दिनै सानसे बोरैबा मोनखागोन आरोना ओमफ्राय हस्टेलाव दा साथाम आगै दंबयो बिसोर आगैखौबो आं दिनै क्लास खालामथ'नो हानाय नंला गाबोननिफ्राय स्टार्ट खालामसिगोन आरोना लोगोफोर थ' भिडिअ जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होबानो जाबाय आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो गासैनिबोसिम साबायखर